बयनिसिमबो गिबि गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि जानानै दिनै 24 अक्ट' मार्च दान 2023 बे गोथार सुक्रुबार बारायाव बा बे दिनैनि गोथार सानाव नैबे 10 बाजिसो फुंबिलि समाव दिनै मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि बेनाराव मोनसे सावथुन सेबखांनायनि जे गाहाम बुब्लि माने दिनै जे सावथुनखौ जोङो खेबखांजेनगोन जायखौ जोङो ऑस्पिशियास डे माने शुटिंनि स्टार्ट खालामनाय खेबजेननाय डे बेखौ जों दिनै कुसुगावनि महामाया मन्दिराव फुजा होनानै जोङो दान्दिसेनि उनावहाय जोङो स्टार्ट खालामनाय जासिगोन आरो बे फिल्मनि मुङानो जाहैबाय बर'नि थै। दा बे बर'नि थैखौ माने आंनो डिरेक्सन होगोन आरो स्क्रिप्टखौ आंनो लिरदों आरो स्ट'रिखौ जोङो रोंसार जाय प्रडिउसार बिथांजों आंजोंनो जोङो लिरदों। दा बे सिनेमानि रिलिजनि जोङो थांखिखौ लादों फैगोन बे बोसोरनिनो सेप्तेम्बर दाननि सेथि सप्ता एबा फार्स्ट उइकआव। दा जों आसा खालामो मोजाङानो जागोन आरो बेवहाय जोंनि गाहाय महरगिरि हिसाबै जोंहा सोरां नार्जारी दं, सोरां नार्जारी आरो फुजा मुसाहारि दं, रिंकि ब्रह्म दं, बबिता बसुमतारी दं, सन्जिब नार्जारी दं आरो बेबायदिनो गोबां दंबावो। माने सेनियर आर्टिस्ट हिसाबै जोंहा दङ अम प्रकाश खेरखातारि, राजिब ब्रह्म, राजश्री बसुमतारी, संगिना ब्रह्म, मासुम ब्रह्म, आंखुलि गयारी आरो माखासे गोबां दंबावो जोंना आदै निर्मल दं सेनियर आर्टिस्ट हिसाबै मस्ट सेनियर आर्टिस्ट। गोबांथार दंबावो बेफोरखौ आङो बुंजोबला। जायखिजाया दिनै जोङो जाय जायनि सुट दं बिथांमोनाबो फैदों आरो जाय जायनि सुट गैया बिथांमोनाबो बे दिनैनि माने नैबे जागायनाय समाव दिनै जोंजों हेफाजाब होनो थाखाय फैनाय जादों आरो दा नोंथांमोननि साफ्रोमबोनि निउस पर्टेलनि चेनेलनि गेजेरजों आं रायजो राजाफोरनो बेखौनो मिथिहोनो लुबैदों दि जोंनि बर'नि थै सावथुना दिनैनिफ्राय खेबजेननाय हाबाफारिया जागायजेनबाय आरो सावथुन मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ आङो जोंखौ मदद होलांबाय थानो थाखाय गुरैयै बर'नि थै सावथुना माहारियारि सानस्रिनि सायावनो नेसनेलिस्ट बड' नेसनेलिस्ट। दा बड' नेसनेलिस्ट बुङोब्लाथ' बेवहाय गावनि राव हारिमु थामोनथा बेफोर सिनायथिनि रैखाथि बेफोरनि सायावनो जायो बयबो मिथिखागौ आरो बेफोरनि स्ट'रि स्क्रिप्टखौ गोबां राइटारफ्राबो गोबां माने लेखा गोरों गोरों टेलेन्टेडफ्राबो जायफोर फिल्म बानाया बिथांमोना लेखा गोरों गोरों बिथां राइटारफ्रा माने माहारियारि बादनि नेसनेलिज्मनि सोमोन्दै बहुद लेखा लिरखांखाबाय आरोखि। दा बे स्ट'रि स्क्रिप्टआव आङो एसेबां गुबुन राइटारफोरनि साया लानाय जायाखै। आङो उन्दै समाव माखासे लोगो मोनबोनाय बर'नि जांख्रिथायनि समाव माखासे खोलोब दं जांख्रिथाया पिटिसि समनि जांख्रिथाय दं, एबसुनि जांख्रिथाय दं, बिएलटिनि जांख्रिथाय दं, एनडिएफबिनि जांख्रिथाय दं। गोबां सम लानानै खोलोब खोलोब मोनसे जांख्रिथायजों जांख्रिथायारिफोरनि भुगिनांनाय आरो बर' रायजो राजा जेनेरेल पाब्लिकफोरनि भुगिनांनाय बेफोरबायदि माखासे थासारि बहुद दं आरोखि। दा बेफोरखौ लानानैनो आंनि उन्दैयाव माखासे मोनबोनाय बेखौ लानानै आं एसे बेखौ सोरजिनाय जादों। दा माब्रैहाय आङो बेखौ महर होगोन जोंनि आर्टिस्टफोरखौ लानानै बेखौ फैगोन समासो मिथिसिगोन आरो रायजो राजाफ्रा बेसेबांसिम अनसायगोन खारन रायजो राजाफ्रासो नायनानै बेखौ बिजिरगोन, रायजो राजाफ्रासो बेखौ अनसायनांगौबा अनगोन आरो मोजां मोनोब्लासो बिथांमोनाबो सापर्ट होगोन। दा खोथाया ओरैबायदि जायो थारमाने मोनसे खोथा बुंनो सानदों आरो आं बेनि गेजेरावनो गोसोखांदों बे जाहैबाय जों लुबैयो माने बर' फिल्मखौ रायजो राजाफ्रा नायनानै जोंखौ हेफाजाब होफैथों। बर' सावथुन मुलुगनि साफ्रोमबो प्रडिउसार माने दिहुनगिरि डिरेक्टर महरगिरिफ्रानो लुबैयो जे बर' सावथुन मोजां मोनग्राफ्रा बर' फिल्मखौ नायनानै बर' सावथुनखौ नायनानै जोंखौ हेफाजाब होथों बिदिबो जों लुबैयो आरो लुबैखानांगौबो आरो रायजो राजाफ्राबो सापर्ट होखानांगौबो। नाथाय खोथाया ओरैबायदि जायो माने जों हाजारखि सापर्ट होजानो लुबैया मानो जुदि जोंनि दिहुननाया जोंनि कन्टेन्ट जोंनि स्ट'रि स्क्रिप्टआ जोंनि डिरेक्सना
जोंनि माखासे टेक्न'लजि साइडआ डेभेलप जायाब्ला बा नायजाथाव जायाब्ला गनायथाव जायाब्ला पाब्लिकफ्रा सापर्ट होखाया आरोखि नायखाया मोजां जाब्लासो पाब्लिकफ्रा सापर्ट होखागोन दा बिदिखायनो जोंनि गिबि बिबाना जाहैबाय मोजां खालामनाय खालि पाब्लिकनि रायजो राजानि मदद लुबैब्लानो जानाय नङा आरो जोंबो मोजां खालामनो नाजानांगोन जोंबो रायजोफोरनि सिगाङाव मोजां मेसेज होनो नाजानांगोन आरो समाजखौ फोसाबनो हानाय एसेब्लाबो बे सावथुननि गेजेरजों जों दिन्थिनो हानांगोन बर'नि थै सावथुना माहारियारि सानस्रिनि सायाव बे थिग नाथाय खालि माहारियारि सावथुनाल' जे बर' रायजो राजाफोरनो मेसेज होगोन बा ससाइटियाव मेसेज होगोन बे नङा माने बबेबा मोनसे रमान्टिक फिल्म बबेबा मोनसे ससियेल फिल्म बबेबा मोनसे स्पर्ट्सनि फिल्म बबेबा मोनसे एडुकेसन लाइननि फिल्म गोबां रोखोमनि फिल्म थानो हागौ बे गासिबो फिल्मफ्रानो मोनफा मोनफा माने मेसेज गोनां जाजोबो जुदि मोजाङै सोरजियोब्ला दा बेनोसै बाखि माखासे खोथाखौ उनफ्राव रायलायबावगोन आरो जोंनि माखासे आर्टिस्टफोर दं एक्टर सोरां नार्जारी दं एक्ट्रिस फुजा मुसाहारिमोन दं रिंकिमोन दं बिथांमोननावबो नोंथांमोना फंफा फंनै लादो आरो एक्सुवेलि आङो स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ बांद्राय रिभिल बा एक्सप'ज खालामनो लुबैयाखै थारमाने शुटिं खालामनानै जोङो जेब्ला टिजार ट्रेलार हगारगोन बे समाव जों माखासे एक्सप'ज खालामखागोन माखासेखौ माने एसे लाथ'योबा मोजां मावनायनि सिगां खोन्थाजोबग्रोयोब्लाबो माने एसे खुगा दामनाय बायदि जायो नालाय बेनिखायनो जेबो रिभिल खालामनो सानथ'वाखै आरोखि आं माखासे सिनियर आर्टिस्टफोरखौ आरो जुनियर आर्टिस्ट गोदान आर्टिस्टफोरखौ लानानै मा रोखोम कम्बिनेसनजों जे आङो स्ट'रि बा स्क्रिप्ट बा डिरेक्सन होनानै सावथुनखौ बानायगोन बेखौ आङो खोन्थाथ'ला बिनि थाखाय निमाहा होथ'दो